মানে উর্খাও গৌরব ব্রহ্মই জনোৱা নাই, সেইটো UPPL দলে জনোৱাইছে। 2025 চনত ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে BTIDৰ মুছলমানী মানে প্রস্তুত হয়ে আছে ইয়ার প্রত্যুত্তর দিয়ার হিসাबै माखासे थानसालि लुनायाव जों मदद खालामदों आरो लोगोसे दिनै 200निख्रुइ बांसिन दिउरिफोरनो 10,000 गरि अनसुंथाइ जों होनो सानदों जाहाथे बिथांमोननि एसे माबा मोनसे मदद जायो आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव जेरैबायदि आसाम सरकारा फोसावदों बेबायदिनो जोंबो गोबां थानसालिफोर लुनाय हाबाफारिखौ मावलांबाय थागोन आरो आंनि खावलायनाया बेनो আমি এটাই কৈছো আমাৰ সম্পৰ্ক বড়ো সমাজৰ লগত নতুন ৰাজনৈতিক দল কোনবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম কাৰণ আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য সম্প্ৰীতি আৰু একতা আৰু সেই কাৰণে বড়োৰ মাজত দুই তিনটা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিক্যাল পাৰ্টি থাকক আৰু সেই কাৰণে যেতিয়া মাজত BPF আৰু UPPLৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছো গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক একেলগে থাকক আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব दिनै मिनिट हलादे आङो एसे सिरियासलि मोननैसो टपिकनि सायावहाय नोंथांमोना आपडेट होननानै सानदों एसे गोबाव जाबाय आं दहाय फेसबुक पेजावहाय स्क्रल खालामबाय थानायाव मोनसे बा मोननै चेनेलनि थ्रुयै पोस्टार फोसावनाय नुनो मोनदों नोंथांमोना अलरेडि नुबाय जानांगौ बेखौहाय रिहन दैमारी बारग' मिनिस्टार BPF दोलोनि बिथांखौहाय UPPL दोलोआव जइन जासिगोन होननानै पोस्टारखौहाय फोसावदों बेनिफ्राय मोनसे पर्टेल मिडियायावहाय ओरैबायदि फोसावदों माने ससियेल मिडियायावहाय गोबां गोसारलागासिनो दङ रिहन दैमारी UPPLआव थाबैनो जइन जासिगोन होननानैहाय दा बे एकदमबारे फैयै फैयै बेखौ आं खोन्थानो थांगासिनो दं दानिया भिडिअनि दिनैनि बे कन्टेन्टनि गुबै टपिकआनो जाहैबाय UPPL दोलोखौहाय बा मानव गेदेर प्रमद बर' बिथां दैदेननाय UPPL दोलोखौ संगठन मोनसे सोंखारिदों मानि जाहोनाव बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै वाकफ बिलखौहाय मानव गेदेर जोंहा उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा सापर्ट खालामनाय बा समर्थन होनायनि थाखाय ABMSU दा मोनसे देरसिन लार्जेस्ट पपुलेटेड जोंनि BTC आवहाय बिथांमोननि भटसा मेटार खालामो गोबांथार दा बिसोरो स्ट्रेट अवे मोनसे सिदा खोथा बुंहरदों जे 2025 नि बिसायख'थियावहाय जोङो UPPL दोलोखौ दिन्थिनो थांगासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायो दा बेबायदि बेलाफारसेथिं बिथांमोना फेक निउसफोरखौ फोसावनानै सिम्पेथि लानो सानदों नामा दिनै मिडियानि थ्रुयै बिथांमोना गेम गेलेनो सानगासिनो दं नाथाय बियो जाफुंसार जानाय नङाखौ नुहुरो रिहन दैमारी जिहेतु UPPL दोलोआव जइन जासिगोन होनना फोसावनायनि फारसे जाखिनि खोथा बिथांमोना बुंबाय दा बिनि सोलाय सानै साथामसो EM आरो MCLA उल्थायै UPPL दोलोखौ नागारनोसो थांखि लागासिनो दङ बेफोरबायदिबो गोसारगासिनो बेनिफ्राय 10,000 रां बाथौआरि धोरोमनि देउरिफोरनो थाखाय 10,000 रां होगोन होननानै बिथाङा फोसावदों दिनैनि जि बाथौनि जथुमा जालांबाय थांनाय 3 बोसोरनिफ्राय बे दंफां फुलि गायनाय मानि बेबायदिनो बा 3 माने 4 बोसोर 5 बोसोरानो जाबाय 5 बोसोरावहाय सेल्फ हेल्प ग्रुपआ थोंजोङै बुङोब्ला आइजो माहारिफोरखौ लानानै बिथांमोना मोनसे बिराद गिदिर पलिटिक्स खालामबोबाय थादों मोनसे साननैसो सिगां ओरैबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोनबो दानि समावहाय न'फोराव थाङोब्ला दरखंफोरखौ नायोब्ला थाला मारिनायसो नुयो माने ओरैबायदि बेस्थ' जाजोब्बाय हिन्जाव माहारिखौनो होन गासिबो न' गारनानैहाय मिथिं दावथिङाव होसोलाङो बयबो गथ' गथाया मा जादों मा लोंदों मा खालामदों मा मादों एख' बिसार खबर गैया बेफोरबायदि मोनसे थासारिजोंहाय दिनै फैयै 5 बोसोरा जोबफैबाय 10,000 मोनगोननो 20,000 मोनगोननो 75,000 मोनगोननो बेफोरबायदि मेल्ला माने बायदिसिना फोसावनाय नाथाय दिनैसिम 10,000 दंफां फुलिखौ बोसोरथामावहाय हाबसिगोन होनै दिनै 3 सानो जोब्बाय आरोबाव गोदानै बिथाङा दा 10,000 रां 200 जन बाथौआरि धोरोमनि देउरिफोरनि थाखाय 10,000 रां अनसुंथाइ
होनायनि जि फोसावनाय मोनोब्लाथ' जोबोद मोजां आरो होनो हायोब्ला जोबोद बाख्नायथावना नाथाय सोर साबैसेनो होनो दिनै बाथौनो होनो थाङोब्ला आरो सोरबाया गोब्राब लायगोन दा जियानो हक बिथांमोना होनाय बा होगोननि बाथ्राखौ बुंदों मोनोब्ला जोबोद मोजां मोननांगौ नाथाय जोबोद लेट जालांबाय नामा थोंजोङै बुंनो थाङोब्ला बे मोनसे बिसायख'थि खाथिखाय माने बे पेकेजखौहाय बिथांमोना फोसावदों जानांगौ मिथि रोङा दा जेन दंफां गायनाय फुलि गायनाय बायदिसिना सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि बे फैसा मोननाय मोननि बेफोरथ' थांबाय दा सोर मोनदों मोनाखै बिसार लालायदो दा 10,000 आरो फैनो थांगासिनो दं नै दा बेला बेबायदिनो बायदिसिना माने होनायनि रादाय दा बेबायदि फोसावनायनि अनगा बिथांमोना आरो माथो खालामबावनो बे 5 बोसोराव अलरेडि जाखिनि लुना गालांनाय मावना गालांनाय दंखाजोबो नालाय बिथांमोना बेफोरखौनो खालामनानै टाइम पास मोनसे दिनैनि समावहाय फैयै फैयै जोबफैबाय नाथाय मोनसे जोबोद गोनांथार खामानि मावदों दे जोंहा मानव गेदेर बर' सारा सरखार दाजेननायनिफ्रायनो आनकाउन्टेबल सानख' हायि फेस्टिभेल्स प्रग्राम बायदिसिना प्रग्राम बिथाङा हस्ट खालामदों खुंबोदों अर्गेनाइज खालामदों बेनिफ्राय बे 5 बोसोराव ओरैबायदि पस्टार नुगोन मोनफ्रोमबो मिटिं मोनफ्रोमबो प्रग्राम मोनफ्रोमबो फेस्टिभेल माबा माबि बायदिसिनानि पस्टार ओरैबायदि गिदिर गिदिर पस्टार माने बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सार बिथाङा जिमान पस्टार लगायदों बेनि बे 5 बोसोराव अलरेडि 20 बोसोरनि पस्टार बिथाङा सिथाबनानै दोनखाबाय जाहाथे फैबाय थानाय समाव आं थालागि दाथा माने मथथे बिथांनि पस्टारा थानांगौ आरो जेराव मेराव खना खनलि ओरैबायदि दाखोर दालाबारि माने पस्टारानो पस्टार माबे जिनिसनि पस्टार नांगौ मोनजोबगोन नोंथांमोना नागिरनानै नायथिंबानो नुलाबायगोन आरो ओरैबायदि पस्टार बेखिनिखौ हले बिथाङा जोबोद मोजाङै मावदों आरो बाखि लामा जाखानायखौनो बुरखांफिननाय बेफोरबायदिबो मेल्ला मावदों ओमफ्राय जेरावहाय लामा गैया गोनांथार दलं सलं दालां खालां बायदिसिना बायफ्लेजोबनाय बेफोरावहाय दिनैसिम रिपेयारिंखौनो खालामनो हायाखै ओरैबायदि अबस्था आरो बे 5 बोसोरावहाय आसरित खामानि मावदों बेबायदि दा ओरैबायदि ओनसोल दं माखासे गुबुनखौ बुंला BTCLA मानव गेदेर खाथिराम बर' बिथांनि समस्थियाव खनसे नायगिदिंहैथां दालां गोबायखौ मोनसे इस्यु खालामनानै बिथाङा ओरैबायदि होसिख्रावबाय बुंबाय दा बिथांनि जाय फलोवार्सफोर बिथांखौ जाय सापर्ट खालामग्रा बिथांमोना माबे मेगनजों बे जिनिसखौ नायबाय थायो मोनथि रोंला लामा मोनसे मोजां गैया जाय ओनसोलनिफ्राय बिथांमोना भट बुथुमनो थाखाय गोबां हुलुस थुलुस खालामदोंमोन बै जायगानि ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि खस्थ' जादोंमोन बिथांमोननिसिम थांलाय फैलायनि मोनसे हान्थामेलानि लामायानो गैया दालां मोनसे मोजां गैया दिनै स्कुल कलेज थांनो थाखाय मोनसे बिराद गिदिर जेंना मोनसे जानानै दङ जिहेतु कलेजाव थांलाय फैलायनि दैलां फैनोसैलाय बे जेंनाया आरोबाव नुजाथिबावगोन बेवहाय बिथांमोना रिपेयारिंखौबो खालामनो हायासै गोदानखौथ' होनाया बादानदों औवानि दालां बे दालां गोबाय सायावनो औवानि दालां बैदों बेरामुथि खालामनानै खैबाखे मानसिखिनि बारजानायखिनिखौ बेखौनो खालाम मा खालामनानै मा खालामगासिनो मोनथिया ना बेयावनो बायदिसिना बाजेट बानायनानैहाय मन'बाय ना माबाय बेफोरबायदि आरो दा दिनैथ' जोबफैबाय दा मा मावबावगोन गैला बिसायख'थिया जासिगोन ना आरोबाव खनसे बे दालांखौ इस्यु बानायबावसिगोन नामा गोबां जिगाब बुंदोंमोन बे दालां मोनसेखौ लानानै खमसे खम जियानो हक दालां बानायदोंमोन बै थांनाय सरकारा नाथाय बिथांमोना बे दालां बानायखानाय बायनाय बा बे जग्रबनाय बेबो अन्थाइ बालाखौ बुरख' ओरैबायदि अबस्था खालामदों दैमायावहाय अन्थाइ बाला माने नुनोनो थांला ओरैबायदि ग्रं ग्रं हाखर जालाजोब्बाय बेफोरनिबो एख' बेबस्था गैया बेबायदि अबस्था जानानै दं आरो जोबथारनायावहाय मोनसे खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनानै सानदों बेनो जे दिनै जोंनि गेजेराव जों बुजिलायाखै नाथाय अलरेडि बिथांमोननि थाखाय खुनु प्रब्लेम गैया होननानै फोसावदों दा सोरखौ बुंदों होनना बुङोब्ला मानव गेदेर जोंहा CM हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों जे बर'नि गेजेरावहाय मोननै मोनथाम जिथु राजखान्थि हानजा जानाय बेयो जोंनि थाखायनो खैफोद बर'फोरनि थाखायनो खैफोद होननानै बिथाङा बुंदों माने दिनै जों सानना नायोब्ला दिनै राजखान्थि मोनसेल' जोंनि गेजेराव दङमोनब्ला आजि 5 बोसोर सिगांखौनो जों सानना नायोब्ला जोबोद मोनसे स्ट्रंमोन स्टेटआनो मा होनोमोन किं मेकार हिसाबै जोंनि BTCखौ बिथांमोना जेब्लायबो नोजोर हरोमोन सिटआव सरकार सोलायनो गोनांबा BTCनि सायाव बिथांमोना निर्भर खालामोन नाथाय दिनैनि समावहाय
खावनै खावथाम जालांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारि सारा मा स्टेटास थाहैखो, प्रमद बर' सार नोंथाङा मा स्टेटास थाहैखो, अनजुलि दैमारि मेडामा दिनै मा स्टेटास थाहैखो। खोथाया नंखाय नङा, सैथोआनो। दिनै सोरजों सावरायोब्ला बर' रायजो राजाफोरनि भट बा बर' रायजो राजाफोरनि हितआव मावनांगौ खामानिखौ सोरजों रायलायोबा जाफुंगोन, नैबेफोरबायदि बेले बेजेया फैयो। दा थाङै थुङै मानव गेदेर प्रमद बर' सारा मोनसे समाव बुंदोंमोन जे जोंनो राजखान्थियारि मोनथाय नांगौ, हारि राव हारिमु बायदिसिना गासिबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय पलिटिकेलि प्रेसार नारसिननाय जोंबो मोनसे बे पजिसनखौ लानांगौ होननानै। नाथाय राजखान्थि मोनसेजों जे डमिनेन्ट जों खालामनो हादोंमोन स्टेटनि फारसे, डिमान्ड खालामनो हादोंमोन स्टेटनि फारसे, बे फैयै फैयै प्रमद बर' बिथांनि UPPL दोलो जानायनि उनावनो थोरला बोरला खावनै जाखाबाय। बेवहायनो जोंनि मोनसे दुरबलथिया फैखाबाय। दिनै खौसेथिनि मुं लायै लायै, पिस गोजोन सान्थिनि मुं लायै लायै दिनै खावनै नङा खावथाम बाहागोआव रानबावबाय नैबे प्रेजेन्ट सरकारा। अब्ला दिनै दाया सोरखौ बुंगोन? दिनै सोरखौ दुसिगोन, सोरखौ रायगोन? दिनै सासे सान्थौ गोरों दैदेनगिरियानो जुदि बे खोथाखौ मोनथिखा हसिखा, जाय बिथांमोना दिनै बे खोथाखौ बुंलांदों, बिथांमोननिनो उन खारफा बिथांमोनजोंनो आखाइ हमलायनानै जहै सरकार दाबाय, बिथांमोननिनो बिथोन बायदि मावगासिनो दङब्ला मानि थाखाय जों दिनै बेबायदि अबस्थायाव दङ? दिनै बिथाङा माखौ लानानै गोग्गानो सानदों, माखौ लानानै बिथाङा दिनै पाब्लिकनि सिगाङाव बायदिसिना खोथा बुंबाय थादों, बबे जायगायावहाय दोनदों गन्थंखौ मिथिनो रोंला। फैबाय थानाय समा खोन्थागोन। बेनिखायनो दा दैदेनगिरिफोराथ' बेनोसै, बार होनो ना, हावा होनो ना, दै होनो ना मा, जेरै मेरै बोहैलांगासिनो दङ। दा रायजो राजाफोरासो नैबेखौ थिग खालामनांगौ जे थारैनो जोङो बबे लामाजों थाङोब्ला स्पष्ट जागोन जे जोंनि थामोनथानि थाखाय बा जोंनि जि नांगौ हास्थायनाय बायदि थाद'नानै जोङो इयुननि समखौहाय मोजाङै मोजां बारलांनो हागोन होननानै बबे लामाखौ नुहुरो नैबेखौ जोङो सिन्था खालामनांगोन। स' रायजो नोंथांमोन, दिनैनि भिडिअ' नैबेसेनोसै। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'। टिल देन स्टे टिउन। बाय बाय।